खौबो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनै देवबार जाहैबाय देवबार समनि दिनैहाय दसे सम लाइभ फैनोसै नोंथांमोनजोंहाय आरो बायदि बायदि खोथा सावरायनोसै नेनो हालिया नेनो हालिया फोथाय हालिया फोथाय हालिया गोदान गोदान सेंग्रा लाना बेरायो नों महर गोसा हौवा नुब्ला मेगन खेबो नों फोथाय हालिया समायना बर' हाय हाय समायना बर' हौवाना हिन्जाव जाखो मिथिलां समायना नामबाय हेल' माय फ्रेन्ड्स मा उल्था जाखो सिम्पोल बयस अन्थाव बरिया दाइमारि मा खबर दादा बिदिनोसै खबरा सांखां सांखां मोजां नुदों डिउटि ड्रेसावनो दङ दिनै दासो सफैदों रेस्टआवहाय समायना बर' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलाय आदा कमेन्टआव नों दहाय बुंहरदोंमोन आं नुदों ओमफ्राय कमेन्टआ अपेन जायाखै नोंनिया आं साबस्क्राइब खालामनो नाजादोंमोन कमेन्टआ अपेन जायाखै सोरांसा राबा मा एफा फिसा फिसा लिरना हरखोरा सिनायलायैलाय आदाखौबानो सिनायबायलां सिनायाखिसै गोरलै गोरलैल' नुजाफैयो अफ्रि डियार दैमारि मोनाव अफ्रि दैमारि हेलौ बहा दंहैयो बेंगालराव दङ कर्नाटक बेंगालरावहाय मिस्टार बारफुं हराव बारा बेरायनाङालै बिराद गाज्रि बेंगालराव नंगौ आं दाख्लै लोगो मोनबायानोमोन बरिया दैमारि माथो हारसिंसो आदा हारसिंसोलै रावबो गैया सोर थाफानांगौ आंजोंलाय भिडिअबो इडिट खालामनांगौ दङमोन सिम्पोल बय अन्थाव बर' मा खोमा मा खोमानि बर मा बुजिया सुजिया लिरोब्रा अफ्रि दैमारि बरायबाय आदा बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव मा खबर बिदिनोसै खबरालाय मोजां गाज्रिनि गेजेरावनो दङ दिनैहाय देवबार समनि दसे लाइभ थानो होनदों आङो आधा घन्टासो सिम्पोल बय अन्थाव बर' बेसे मोजां बर नों थेंकिउ होननांगौना साबायखर होननांगौ जाखो एसे खायलें जादोंलै आंनिया ट्राइपडना ओंखायनो बानायफ्लांगासिनो आं हिट नुखादों दिनै डिउटि ड्रेसाव थानायखाय बिरबल ब्रह्म खामानि मावाखै नामा ब्र मावदोंमोन दसे 2 घन्टा रेस्ट 6टासिम ओमफ्राय आं आधा घन्टा दा लाइभ होनोसै ओमफ्राय माखासे टाइमखौ आं भिडिअ इडिट खालामनायाव गारनोसै लैथोमा लैथोमा हेलौ आदा मोजां ना खबरफ्रा मोजां दासिम इसोरनि अननायाव अफ्रि दैमारि गस्लाखौ चेन्ज माखो चाइनिस गस्ला बायदि नुदों फंबाय नंखागौ खोमा चाइनिस गस्ला दां नैलाय बेसबो दंलायबावोसो नै कर'ना बिजियानो लायाखै आङो कर'ना बिजिनि मेडेल मोनलायबावबायसो नै मोदानबायलै ओमफ्राय नै CDP माने किसानाव मावग्रा जाहैबाय किसाननि खामानि चाइनिस गस्ला होनखायोदां आंखौहाय बेखौ थेमाखै आं नोगोद गरम जायो बेखौ थेबावला
गांनै होदोंमोन रा गस्ला गांनै लंपेन्ट गांनै होदोंमोन लंपेन्टआथ' लाजाखाया गस्लाया एसे मोजां मोजां साबमोन जोंनि होजोंहा गोजां बोथोरावहाय फांथेनानैहाय बाइक सालायनायाव मोजां बे गस्लाया माने बार हाबमा रोजा चाइनिस गस्लाया होनजाखायो बिदिखौ आं थानायाव 19,000 मोनो बबे जायगायावहाय मिजिं ब्रह्म ओंखाम जाबाय नामा जाबाय गैया जेबो ओंख्रि गैया सामब्राम जहलसो अफ्रि DMRY बेंगालराव दाबो मोनायाखै साना हामाखै दं हनै सानखौ नायनो नोंसोर मोदानगोनसो दां साना गोजौ दङ हनै आसामाव मोनाबाय नामा लैथोमा आदानि रायलायनायखौ जोबोद मोजां मोनो खोनाखायो आं गोजोननाय थाबाय नोंथाङा आंनि रायलायनायखौ मोजां खोनायोब्ला सुनान्था नार्जारी बेंगलनि नामा रायलाय सुनान्थायालाय हेल' आदा जोंना मोनाबायबाय होजों मोनायाखै ने होनदोंमोन आरोखि मोनायाखैथ' आरो साना हाबाखै दाबो गोजौ दं नै सानानो दासो थिनथा बायदि नुयो सानखौनो अफ्रि दैमारि मोजां फंबाय मोजां उफाय गैया माथो खालामबावनाय आदा गोदान सरखाराबो माथो बर' इउटुबारफोरनो गासैनोबो अनसुंथाइ होजोबगोन होनलायनाया गैया माथो सानै साथामनोल' सिरि स्रोद होनानैहाय अफ्रि दैमारि फंबाय आं दोनथ'बाय दे फंबाय दे आदा हामबायसै दसे सम फैनायनि थाखाय आंजों रिंसार मुसाहारि इउटुब चेनेल सोर दङ आदा आं हारसिंल' रावबो गैया लाइक खालामो आदा लाइक दाख्लै सासे मानसिया कमेन्ट हरदोंलै आंनावहाय बे सरकारा अनसुंथाइ होनो होननायखौ इयावसो आं गोसोखांदों माने बेंगलराव थानाय माने बेंगलर माने आसामनि बाहेरायाव थानाय खामानि गोमाजानाय सुबुंफोरनो खामानिनि बेब'स्था खालामगोन आरो अनसुंथाइनि राहा खालामगोन बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन ना सिगां गैला दा सिरि जाबाय आं बै रेकर्डखौसो नागिरफिनगासिनो दङ मोनोब्ला सोरबा हर आंनो वाट्साप नाम्बारावहाय आंनि वाट्साप नाम्बारखौ आं खोन्थानि 8073421201 आरो खनसे बुंबावनि 8073421201 बे आंनि वाट्साप नाम्बार बियो सोरबा मोनोब्ला हर बे मोननै मोनथामसो भिडिअ क्लिप नांगौ आंहाय बोसोरबाल' देरहाहो जोंखौ होनलायनायखौ मोनसे नांगौ आङो ओमफ्राय बे इउटुबारफोरनो अनसुंथाइ होगोन होनलायनायखौ नांगौ ओमफ्राय मोनसेया जाबाय आसामनि बाहेरायाव थानानै खामानि गोमाजानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होगोन होनलायनायनि रेकर्डखौ आं मोनब्ला नांगौ आरो आं नागिरगासिनो दं मोनाखै बेंगालर मेजेस्टिकआव फै मालाबा थांगोन आंहा दा सम गैथ'वा इस्माइल मुसाहारि आंनिखौबो शेयार खालाम मोनाबाय सुन हाबबाय आसामाव गैया बेंगलराव दाबो मोनायाखै सान्दुं थिं दासो थिनथा बायदि नुदों लैथोमा आदा माला बाजै लागोन आदा बेफोरखौ जिंगासिनांथ'वा टेनसन फ्रि फोथायहालिया होनदोंरा आङो फोथायहालिया गोदान सेंग्रा लाना बेरायो नों महर गोसा हौवा नुब्ला मेगन खेबो नों बोरै आं नोंखौ फोथायबावनो नों हारसिंल' नामा
बर'फोरा औ आं हारसिंल' रावबो बर' मानसि गैया आंजोंहाय खाफालानो मोनदां ए बर'फोरजों मोनफाया मोनफालाबो माबा बर'फोरजों मोनफालाबो मानसिफ्राखौनो माने दुगा दुगा साइस मोनो लोगोफ्राखौनो ओंखायनो थानो बायो आं फाल्थु फुल्थु दुगा दुगि मानसिफोरजोंबाथाय थानो बायोलै आं बायदि नम्र नम्र थान्दा थान्दा मानसि लुबैयो थाफानोला रिंसार्ट मुसाहारि इउटुब चेनेल आदाने ड्रेसा चाइनानि बायदि नुथारो माथो थाख्लाय सार बायदि चाइनानिफ्राय लायदो आंबो ड्रेसखौहाय थाख्लाय सारा बा आफेलाखौ चाइनानिफ्राय लाबोयो सथोर इस्लारि नोङोलै मा नोङोलै बे माखौबा नोङोलै होनखो होद 15 मिनिटल' जागोन आं बन्द' खालामनोसैबो 20 जन दङ नै नायग्राफ्रा लाइभआव थाफानायफ्रा 22 जन जाबावबायसो ओमफ्राय 15 जनल' लाइक होदों दाबो रावबो लाइकखौनो होआलै हिनजाव मानसिफ्रासो ओरै आखाइ मावलायगौमोन थुनो सालाफ्रा फ्रि DMRY आंबो थांफागौमोन ना नों इउटुबाव खबर होबा आं मा लांखानिफ्राय इउटुबाव बुंगासिनो दङ ओमफ्राय फैनायावहाय आङो इमारजेन्सि बायदिसो जादों मोनसे बाइक लाबोनांदों आरोखि आङो माने आं माबायावसो फैगौमोन मोजां मानसि नङालै इयो बे लैथोमानि गोजौनि कमेन्टखौ नायलाय मोजां मानसि नङा इयो मालाबाबो सयथिबो ओइ गुमा फाग्ला फैलाय नों लाइभआव फैलाय सुवारना माइ हागासिनो दङलै साला गुमा फाग्लाखौ मोनसे एप्स बानायनो वार्निं होनां गुमा फाग्ला नोङो मोनसे एप्स बानायनांगौ हेटार कमेन्ट होग्राफोरनि IP एड्रेसखौ नागिरनो थाखाय नों मोनसे एप्स बानायनांगौ बे लाइभखौ नायथार नों सयथिबो दासो इन्टारेस्ट जादों रिंसार्ट मुसाहारि इउटुब आंबो हरबायला गोजोननाय थाबाय साबायखर ओइद आरे माथो गाबखो होद ग्राबलायदों आं कारेन्ट थांलायबाय नामा बांग्रिंसो मावनायखौ नामाब्रा यारनिं इनफ' बहा दङ नोङो दासान्दि आङो दङ जाहैबाय खामानालि बे मास जोबबा 10 थारिखफ्राव आं खामानिखौ सोलायफिनसिगोन मिउजिक ब्लग ब्र' डिउटि जोब्बाय नामा जोबा दानो दा 6थानिफ्राय जइन जाफिननांगौ डिउटियानो बारा खामानियानो बारा इयावहाय फुंनि 6थानिफ्राय लानानैहाय बेलासिनि 4थायाव रेस्ट मोनो आं दिनै 4:30आवसो गबोदों ओमफ्राय दा 6थायावनो थांफिननांगौ नै ओमफ्राय हरनि 11टायावसो गगोन फाग्लासो ओरैबायदि डिउटियानो बारा ओमफ्राय पेमेन्टआ खम बे न'खरनि मानसि नामालाय सुवा नालाय साला सैमायालाय र' IP एड्रेसखौ नागिरग्रोनांगोन बिनिखौहाय न'आवनो थांनांगौ साला सुवादखौ हमनानै दामनांगौलै आदा
बेनि थाखायनोथ' आङो दिल्लीयाव थांनो नागिरदों बै फ्रेंक स्टार इउटुबारफोरजोंहाय लोगो लानो कन्टेक्ट खालामगासिनोखा आङो। मिथिंगा ब्रह्म मा ओंख्रि जाखो फंबाय? गैयालै आदा ओंख्रियानो सामब्राम जहलसो सामब्राम गोजा जहल। DMRY मा जाखो? माबा फ्राम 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 गाबदोंलै कारेन्ट थांदों ना मा थांदोंथाय जेनेरेटर गाबदोंदां बेयाव स्कुलाव हाइ स्कुल दं बेयाव खाथियाव। माथो बोरमा खावना बुजानो नागिरनासो थांदोंनो। सोंहैदो सोंहै बुरबक जग्ल'। थाव गोथां खोल खोल फुननानैहाय बे देवस्रिनि सावथालफोरनि थावख्ला हिनजावफोरनि खिबुआव हाबफै नोङो बुरबक। माखौ मिनिखो रिंसार? मिथिंगा ब्रह्म माखौ देखो? देयाखैलै ए गिखो होनदों दिसो नुहरदोरा। बे हाइ स्कुलाव माबा फ्राव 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 होनदोंलै बेखौनो गिदों बांग्रि मावनायथां माथां। दाहायनो ब्लक नोंनि आइडियाया बेसिबां हरो हरबाय था दाहायनो ब्लक। आरो हायोब्ला एड्रेस खोन्थाहरना जोंबायदि मोखां देखाय हायोबा। स्टाटुस ब्लक माब्रै खबरफ्रा आदा? मोजां दासान्दिलाय मोजां खबरफ्रा। सनजित नार्जारि दाबो मोनायाखै नामा ब्र'? ओहो मोनायाखै साना हाबाखै दाबो। नेरसोन बर'नि नाम जाखोना मा नाम जाखोब्रा रोंलायलाङासैलां फरायनोनो। हमान जोखोदोलै ब्र' दे बे जावग्राखौ जावग्राया जावबाय थाथों। एसेबां मोजां मोजां खोथा जावनो हादों। थेंक इउ फंबाय गड ब्लेस इउ इसोरा नोंखौ बोर होथों आरो बिनिफ्राय साबसिन बुजिनो होबावथों। जावग्राफोरनो बोर होनांगौनो बोर। नोंनि बुजिनाया दासिमबो हाब्रु सिङावहाय हासिब गनसि जनानै थाबोनानै खोल खोल जोंनानै थानाय बायदि। बर'नि गप्ला फैलायबाय बर'नि गप्ला। इउटुबाव फोरोंगिरि मास्टार जाना फोरोंना चेनेलाव फोसावना जौगाया। आं बुजियाखिसैलै मा होनखो ना चेनेलाव फोसावना जौगायारा। बिदिब्लासो गियो मानसिफ्रा। दिल्लीयाव बैसोरजों सावरायनोना आं कर्टआव थांगोन डाइरेक्टनो। नुलांबाय थागोन नोंथांमोना महाय महाय थाङो। बबेनिथो रायलाय? अफ्रि दैमारि आंना बेलेन्स गैलालै अन्नानै सोना हरदोरा। फैसायानो गरसे गैया आं जेरावबो बेरायनोनो हायाखै। सानखां जोंनिजों मोनाबाय गुमै।
जोंनिजों मोनाबाय माने बे नोंसोर थानायाव मोनाबाय आरो बेंगलरावनो सानसुमा खेरखेथारि डिउटि गबाय नामा आदा गवाखै ब्रेक मोनदों दसे आं दहायनो होनबायरा नोंखौ हाब्रु सिंनि गनसि होननानैहाय नों सलायलाय इउटुब चेनेल नों न'खर सोलिनो हागोन नामा इउटुब चेनेलजों जग्ल' मानलुनाय गोनां थास' बिबार आया मिथिंगा बेटिवाइ आइडिखौ सोरबा मिथियोब्ला आं पार्सनेलि खबर हरलाय एसे मोसानानै देखायलाय गुमै आं मोसानो रोङालै लैथोमा लैथोमा बिमानि गाइखेर जानायखौनो गाराखैलै बियो एनजि गाराखैथ' आरो हाथाय सिहोयाखै राजेश नार्जारि आंबो दं बेंगलरावनो आदा बबे साइडजों दं सानसुमा खेरखेथारि खामानालियाव दङ आङो अनिल बर' आसाम बिजनि बेबोथ' आङो दोनथ'नोसै लोगोफोर आंहा खामानि दंबावो भिडिअ एडिटाव मा खोरांखोलाय एफा गोसालाय अह थाम्फैसो हनै साला सुवादना जोबथारनोलै नांबायबो नामा अखा हागासिनोलै दामानि बेंगलरावहाय आंखौबो लिंहर आदा बेखौ दामनोबा आंबो थांगोन दिल्लीनि फ्रेंक स्टारजोंसो थिग जायोरा दाख्लै सासे इउटुबारखौ होलायबाय गाज्रि फ्रेंक खालामनायनि बिसोरजोंसो लोगो हमहैखागोन डाइरेक्टनो कन्टेक्ट लागासिनोखा बिसोरो कर्टआव मा साबमिट खालामो बेखौसो सोंनानै लाहैगोन सोलोंनानै लाहैगोन ओमफ्राय हख्लायजोबगोन फारसेनिफ्रायनो सालाखौ नेरसोन बाथ्रा आं फरायनो रोङालै नि नामखौहाय दानो दोननोसैबो आदा आं भिडिअ एडिटिं खालामबावनांगौ अनिल बर' बेबो सानसुमा खेरखेथारि आं हासुराव दं हासुरा बोरै जायोमोनलायरा हासुरावथ' बर' हिन्जावफोर नोगोद गोबां दङलै दाखालि कल खालामना बायदि बायदि खिन्थाहरदोंमोन आंहाय एसे रेकर्डिंनो रितुराज नार्जारि ब्लग चेनेलखौ साबसक्राइब खालामना होरा ब्र' कमेन्टआव
अपेन जाफैयालै बोरैबाबा बाय आदा दे बाय आंबो दोननोसै नेरसोन आंनि नामखौ फरायनो रोङाखै नामा ओहो रोङाखै आदा उल्था फराय होनबासो जायो उल्था फरायबावनांगौ आरोखि बसुमतारी उल्थाबा नामा नेरसोन बसुमतारी हमनो हाबाय दासो खिथानानै सनलजित नार्जारि सान्दुं दुंथाराखै नामा दुङाखैलै दसेल' दुंब्र'बायो सानजौफुआवल' अखानि महर लालायबाय हनै रायसुमाय बसुमतारी बर' हिन्जावफोर खामानि मावनो थाया नामा दङ होननाय खोनादों फन हरलाबायदोंमोन दाख्लि गुसुरथिं कम्पानियाव दं होनदोंमोन खाथि आं थांफेराखैलै हसुरजों बेंगालराव आङो बे इलेक्ट्रन सिटि थांबाय ओमफ्राय जयानोगोर मेजेस्टिक ओमफ्राय बे एमजि रड रिं रड शिबाजि नोगोर एन्द्रा नोगोर कालियान नोगोर मारथालि खामानालि बे जायगायावल' आङो दा बेरायजेनदों आरो बेंगलराव ओमफ्राय माइसुर थांबाय खनसे सिगांसो बेरायदोंमोन दा गैया बे समावहाय इउटुबार नङामोन रितुराज नार्जारि ब्लग अबे हटेलाव मावोरा नों ब्र आङो बे माबा रडखौ मिथिगौ नामा हारियालि रड होननायखौ मिथिगौ नामा नेहारु हारियालि रड ना बोरैबा होनदोंलै माइसुरु होननाय हटेलाव दं आं देन्जार जाखायो खामानिया ओरैबायदि बिजिखा फुंनिफ्रायनो आयु मावब्लाबो मावस्लाबनो हाखाया एसे भिडिअ लादों आं इदिट खालामनो मोनाखै गाबोन दिन्थिगोन आं ब्लग खालामदां थांदोसो बेयावनो बबेयाव थांनो थिनखो रितुराज नार्जारि आं दोननोसैलै लोगोफोर आधा घन्टा जाखानोसै माथो आधा घन्टाखौनो दोननांगासिनो राकेश बर' माबोरै आसोल खबरफ्रा नालिसो नों मा जाखो सोरां बर' हाय हेलौ गुथाल ब्रह्म औ मा जाखो आदा दोननोसैलै हासुनो ओंखारनाय जाथारलालै अखा नुदों मा आसोल फान्थाव मोखां सासे हेटार फैबावलायबाय बे सासेयानो आइडि सोलायना हरलायबाय नामा बै सासेया गोमालायबाय दा सासे हेटार फैबावलायबाय जानो हागौ बेनो आइडि सोलायना हरदों सोरां बर' मा खालामदों आसोल जिरायगासिनो दंलै सनलजित नार्जारि एसे बायदिसिना जागोरनिलै ब्र दसे दे आंबो दोननोसै माइसुरि साइडआव नामा औ माइसुरै नङालै माइसुर एकदमबारे बेंगालरनिफ्राय 3 घन्टासो लायोना थांनोहाय खान्थाल बिफां बरिया दंना आं थानाय खाथियाव
खोन्थानि एमहाय दोनदों नुबाय बेखिनियानोसै लोगोफोर दोननोसै दा आं दसे सम भिडिअ इदिट खालामनायसै जायफ्रानाखि आंजों जोबजासे लाइभआव थाबाय आरो दसे नायबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बावहरनानै आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि लास्ट मिस्टार बाग्लारि आर्मि बेंगालरनि सिख्लाफोरखौ देखायदो दा हाथ'वा दसे थाबाव आसोल गैला आंनिया टाइम जानायसै सयथायावनो थांफिननांगौ 5:15 जाबाय नै बाय बायसै लोगोफोर दसे आं भिडिअ इदिट खालामनांगौ बाय बायसै एसेखिनियानोसै दिनैहाय देवबाराव सानफ्रामबो बेबायदि समावहाय आधा घन्टा 15 मिनिट लाइभ फैबाय थागोन देवबार दिनावहाय